माने सासे सानैल' नङा बिसोरो बेयाव सुगिगेटआव खामानि मावबा बे साबा सेंग्रा खादों रायलायोमोन ओमफ्राय सानै साथामदों बियो जादों आरो गाज्रि खामानि आंहाथ' बुंनो राव गैखाला नोंथांमोनानो नुखायो आथिखालाव माबा खारनायाबो सोरबायदिया खारो जायफोर हाबा जाखांनाय बिसोरसो खारबावो खिन्थु सलायबाया जोंना खाट्रा बेफोरखौ बुंनो गोसो जायोनो माबा आथिखाल गोदान मुगायाव गोदान मुगा जानायजों बुस्थुफ्राबो गोदान गोदान फैदों बिसोरनोबो हौवा आरो हिनजावखौ गोदान गोदान नांसिगौनो वाह दीदी दीदी वाह दीदी मोनानि 8 बाजियाव राव गैयै बावथिना दिन्थिनो थाखाय आखायाव लादों बालन्दानि मोदै तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोना गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम मोननायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिमनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायना मिथिखाबायानो जानांगौ आथिखालाव फेसबुक होननायखौ दांफेरै रावबोआनो गैखाला खिन्थु जोङो दानिया आथिखालाव फेसबुकखौ दांनो बायो मानि थाखाय होननानै बुङोब्ला जाय बोराय बुरि जोंखौ एसे एनै एडभाइस होगोन होननानै सानो बिसोरो नै बिदि ओंखारो आरो लोगोसेनो दोनखारलायनायनिथ' सिमा गैखालानो नै बिथिं ब्लड लाना खारसिगोन रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना आरो सेंग्रा सिख्लानिखौथ' होननांनो नाङा माबा बिदि आरो लोगोसेनो दानिया थेख्ला थेख्लि बिसोरनो आजिखालि गोसथोनाय जालांजोब्बाय एडिक्टेड ओमफ्राय मा खालामो बिथांमोना मिथिगौ नोंथांमोना माबा से थेख्ला थेख्लि माबा मोनसे मबाइल लासिगोन रिलेशनशिप थासिगोन माबा माबि जानानै थासिगोन बिनि उनाव मा साननैसोनि उनाव मबाइलखौ माबा नै बिदि होसिगोन कौन है ये लोग कहां से आते हैं स' नैबे भिडिअखौ नोंथांमोना माखासे फेसबुक पेजनि गेजेरजों नुखाजोब्बायानो आरो लोगोसेनो माखासे इउटुब भिडिअ नैबो सासे माने बर' नङै सासे सेंग्रा आरो लोगोसे सिख्लामोन आरोना बबेबा मोनसे कम्पार्टमेन्टआव थानानै बेफोरबायदि जाबाय जानानै खि जाने 9 मास रिसार्च सोनो नागिरदोंमोन थ' जिखियानो जाया बिथाङा मा होननानै बिथाङा बुंदों नायलाय नोंथांमोना माल होननानैसो रिप्रेजेन्टेड खालामखादों अब्ला मा सानदों नोंथांमोना माल माने माखौ बुङो दे जों नोंथांमोना खोन्थानाय अरे कहना क्या चाहते हो जे जोंनि बर' सिख्लाफ्रा जे नोंथांमोना गासैबो नुखायो आजिखालि निउस मिडिया बायदिसिनायाव नोंथांमोना नुनो मोनखायो ओमफ्राय नोंथांमोनालाय माथो थांनो दरखार दं दाख्लि बावैसो बेंगलर ना मायावबा गुबुन हारिजों मोजां मोनलायबाय ओमफ्राय दायो आलायना थाबाय ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां मा सैथोथि मा जायाखै नोंथांमोनाथ' बुंनोनो थांनो हाया एबा जोंबो बुंनो हाया नङा होमबा बेफोरबायदि एसेबां जे मिडियायाव नुगासिनो माबा मोनसे जायो एबा गुबुन हारिजों मानो थांनो गोनां दरखार दं ना गुबुन हारिना बेलेग जायो नामा बर' हारिना माबा मोनसे गैया नामा ना मा जाखो सेंग्राफोरना माबा मोनसे थायारांलै बेलेगफोरना थायो खोमा बेरे नैबे भिडिअआबो गोबाङैनो शेयार जाबोदों आरो फेसबुक पेजनि गेजेराव दङ आरो फेसबुक पेजफोरनि गेजेरावबो दङ आं बेफोरखौ बारा प्ले खालामनो थाङा जोंबो नुदों आरो नोंथांमोनाबो नुदों आरो लोगोसेनो गोबाङा बुसिजोबनो गोसो जादों गुबुन हारिनि सेंग्राजों बबेबा गारि सिङाव जंगल मंगल माबा माबि मंगल जंगल सोलिदों आरोना बिथांमोनाव बिदिब्ला आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों इमान जे थानोनो हाख्लालाबालाय माथो मोनबाय थाखो जुलि जादो संसार जादो गथ' गथाय खांदो तुमसे ना हो पाएगा नोंथांमोना बेफोरबायदि खामानिनि साजाया मा नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय बेखौ मिथिसेयावबो जुदि हमजायोब्ला मा जायो बेखौ मिथिसेयावबो बिदि जायोब्ला हमजासेयाव बिदि जायो होननानै नोंथांमोना ससियेल मिडियानि जुगाव नुखाजोब्बाय होमब्ला बे गोरोन्थिखौ नोंथांमोना खारोबाय थायोब्लालाय बेफोरबायदि साजाया मोनखागोनानो नाथाय आं बुजिनो मोनमारा जोंनि बर'नाव मा दङ बेलेग सेंग्रानाव मा दङ माबाफोर एसे बेलेग दंदांलै सलायबाय एसे कमेन्टआव खोन्थानानै होलाय आं बारा बुजिथाराखै खत्म बाय बाय टाटा गुड बाय फेसबुकनि बाथ्रा रायलायदों जेथिया होमबा फेसबुकाव नुनायखौबो नोंथांमोननो खोन्थानोसै थ' नोंथांमोना नुखादों जे आजिखालि जेथिया नोंथांमोना निउस मिडियाफोरखौ नोंथांमोना फल' खालामनानै थायो अब्ला नोंथांमोना निस्सय नुगोन आरो सानसेयाव सासे सानसेयाव सानै सानसेयाव साथाम बेफोरबायदि दैलिनि जाथाय बेयो ओंखाम जानायाव दै लोंनायसो जाबाय आरो लोगोसेयैनो जोंना निउस चेनेलफ्राबो आजिखालि रस्टार बायदिसो खामानि मावलायलांबाय एसे डायलग होब्रेलायनानैसो खोन्थालायबावोसो बेफोरखौ नाम्बारखौ जोंनि बर' समाजाव सानफ्रोमबो सासेखौ नोंथांमोना नुगोन आरोना थ' आं सानो बेफोरनि थाखाय जोंनि समाजाव गोरा आयेन निथि गैलिया बेफोरखौ जोङो गोरा खालामनांगोन गामिनियानो थ' होमबासो खमायसिगोन बायदि मोनदां
नङाब्ला सानफ्रामबो खारस्लायस्लाय खनसेनो खारजोबलायखादो ओमफ्राय उनाव स्टप खालामबानो जाबाय दा होमबा नेक्स्ट दिननिफ्राय जों नायनो गसिगोन सानफ्रामबो निउस नायो सानफ्रामबो नुयो जोंबो एसे गिलायलांनायसो जाबाय जों हाबा जाबाबो बेफोरबायदिनो जासिगोन नामासि अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा लास्ट जायनि थाखाय बे भिडिअखौ आङो दिरुननो गोनां जादों एबा दिरुननो गोनांथार जानानै फैदों आरोना थ' नोंथांमोना नोंथांमोना जेथिया फेसबुक खुलियो होमबा मा नुगोन मिथिबाय बे क्लास 9, 8, 9, 10 बिसिनि जाखांफुनाय मबाइला मानिफ्राय मोनोथाय मिथिया आंबो जों बे समाव माथो मबाइलखौनो लानो रोङामोन आरो गोसोथोनायनि खोथायाथ' बाथो सोर गोसोथोनो रोंजेनाखै 9, 10 आव कमेन्ट खालाम सालाफोर आं बायदि दंना गैया नायनि आंबो दानिया मेन खोथाया जाहैबाय बिथांमोननिया मा 9, 10 साननैसो रिलेसनशिपआव थाबाय गारलायबाय जेथिया मबाइल फन हरा नै बेफोरबायदि होना होसिगोन आबे छुटियाफोर नोंसोर बिदि मावबा जोंखौ लेंदोंमोन नामा ना जों दंमोन दा कंट्रोल फेसबुकआव होफैनो दाना साननैसो उनाव गारलायसिगोन नै ओरैसिगोन नै बे बिदि जाखांनाय आंजों नै बिदि जानाय आंजों माबा बिदि नै बे भिडिअआ रिलिज खालामना होसिगोन गावसिनि रामायण महाभारतफोरखौ जोंनो देखायनानै होसिगोन थ' आं सानो बेफोर गुबै जानायनि जाहोनफ्रानो जाहैबाय जे जोंनि माखासे पेरेन्टसफोर गार्जेन्सफोर माने जायफोर बिथांमोनानो जोंनो जेबो बेफोरबायदि खारनाय मानायखौ देखायनाङामोन बेफोरनो देखायो आजिखालि नै आरो बेफोरबायदि गार्जेन थानायावलाय आरो बेफोर उन्दै नै बेफोरबायदि गार्जेन नै बेफोरबायदि बुरि थानायावलाय आरो बे उन्दैयालाय जाखांखागोनानो ओंखारबोखागोनानो नङा होमबा ना माथो बुंनो स' बासि आं बेखौनो बुंनो नागिरदों जे निब्बा इउनिफर्म गानग्राफोर एसे सोलायदो बाबुफोर नानिमोन नोंथांमोननि फिउचारा दाबो मोजाङैनो दङ एसे बुजिनो नाजा नोंथांमोना बबे लामाजों खारोब्ला बबेजों थांब्ला नोंथांमोननि लामाया मोजां जागोन आरो नोंथांमोनखौ मोजाङै फरायनो होदो फरायनानै था मोजां मानसि जाहैयो नोंथांमोना मा दानिफ्रायनो थेख्ला थेख्लि आंहा नै गोसोथोनाय गैला माबा आंहा गारजाबाय नै आंना गोदान नांसिगौ मासिगौ साला जोंबो बोरायनानै सासेबो मोनाखै नोंथांमोना सेकेन्ड हेन्ड खालामनानै गारगासिनो साला बिसिनि बाहागोफोरखौसो मोनहैलाबायसिगोन नामा जोंलाय स' बास आं बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना जायफोर बिथांमोना ससियेल मिडिया बाहायो मोजाङै बाहायबानो जाबाय थ' जोंनि थाखाय मोजांनि थाखायबो लामाया जोबनो थाङा गाज्रिनि थाखायबो लामाया जोबनो थाङा थ' बेनिखायनो नोंथांमोना जेथिया मबाइलखौ बाहायदों मोजांखौ बाहायनो नाजाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि फेसबुकाव गाज्रि पिक्सार गाज्रि भिडिअस फैया आरोना थ' आं बेखौनो लुबैबाय माने थ' लास्टआव आं बेखौनो बुंबाय जे फेसबुक होननानै थांब्लाथ' बुहुत फेमिलि थायो नङा होमबा बुहुत फेमिलि एबा गोबां मानसिफ्रानो फेसबुकखौ बाहायो नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय नोंथांमोननि मान सनमानबो थाबाय बेफोरबो स' बास आं दिनै भिडिअ गेसआवनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बाय बाय हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना